बाथ्रा बेफोरथ' बिदिनो जाबायना खम गाज्रि बेफोरो एसटि लागे ना माथि लागे होनलायनाय बाथ्राफ्रा बेफोर जिनिसा खम गाज्रि ना बेफोरखौ खोनासंनो मोजां मोनो दा दिनै सोलायनांगौ सुद्रायनांगौ नों बै रुनिखाता अफिसखौ गाग्लोबबाय सिलाय बानथिंलायनानै रोगा रोगा थांबाय बुख्रुबजोब्बाय अफिसखौ जेबो खालामनो हायाखिसै लासिं सिं बेनिफ्राय देरसिन लासिं सिं मा थानांगौ दिनै गावनि बर' फिसाफ्रा हाग्रा बंग्रा दङ रायजो जानाय दं बिसोरखौबा एखेबारे सिगिबाय थायो सामफ्रामबो होखारनो न' बां सावनो आयेनावबो गैया मावाबो गैया आयेनखौ फल' खालामा होखारनो न' बां सावनो सिगिबाय थायो ओजों डिपार्टमेन्टआ ओमफ्राय फैसाबो लायबाय थायो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महरै सानैसिम थोजासे साबायखर माने आं किडनि हार्ट ओमफ्राय बयबो मेगननि माबाजों भुगिगासिनो दङ नै बोसोरसो जाबाय दा थाखा फैसा गैयिनि थाखायनो जेरावबो माबा मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै दा सारा जुदि अननानै 2.5 लाख थाखा होदोंब्ला बे आंनि थाखाय जोबोद माबा साबायखर जाबाय दे बुंना होबाय शिब सारखौ ओमफ्राय नुनानै मोनावसो ना कस्मिता आदाना गुकुल चन्द्र बसुमतारी बे जायनाखि इनकुवारि दाना होबाय आं बेयाव होगोन लिरना होगोन आङो आरो डिसिनोबो आं हैगोन दा बेफोर दा दिनै जों जिगौ जेराव बुंगासिनो दं फरेस्ट डिपार्टमेन्टआ माने इनभल्भ दं होननानै फैसा लायै बिसोर माने दंफां बारहोयो दंफां मावनो थिनो जाय कन्ट्राक्टरफ्रा दंफां मावोमोन बिसोर मावलामोन गारबायमोन सारेन्डार जाखाबायमोन बिसोरखौनो थांनानै फैसा लानानै बिसोरो मावनो थिनो गुगोल पे खालामलायदों बिसोरो दा बेफोर जिनिसा जागासिनो दंना दा बेफोरखौ खेथ्रआव दिनै मिथिनानैबो दिनै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायखौ मिथिनानैबो दिनै जोंनि सरकारा मानो एसेबो मेगन गेवाखै फलाय मानो बिसोरखौ एसेबो साजा होआखै मानो लिंहराखै मानो सासपेन्ड खालामाखै लिंहरना फरेस्ट डिपार्टमेन्टआ दाबो माने डिपार्टमेन्टनि मानसिखौ लिंहर बिटिसिआव लिंहरनानै सों स्टेटमेन्ट ला मानो जेबो खालामाखै फलाय बेबायदि जागोन एथ' आनरुलि बिजों बोरै जानांगौ मालायजों एखेबारे बिराद माबा होयो लाइ होयो गावनिखौबा जेबो खालामा दिनै गावनि बर' फिसाफ्रा हाग्रा बंग्रा दङ रायजो जानाय दं बिसोरखौबा एखेबारे सिगिबाय थायो सामफ्रामबो होखारनो न' बां सावनो आयेनावबो गैया मावाबो गैया आयेनखौ फल' खालामा होखारनो न' बां सावनो सिगिबाय थायो ओजों डिपार्टमेन्टआ ओमफ्राय फैसाबो लायबाय थायो दा बेबादि मोनसे सासन जागोन नामा दिनै मोनसे कनक्रिट डिसिसनाव फै जोंनो आयेन होखादों माने फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि बे एक्टखौ बाहायना जोंथ' बुंगासिनो दं मानो बाहायाखै फालाय गावनि फिसाफोरखौल' सिगिबाय थायो दिनै बे हाग्रा ओनसोलाव माराय बिराद हाबनानै थाफैजोब्बाय बिसोर सेस हाग्रायाव दांग्लुंजोब्बाय बिसोरबो जेबो बुङा बिसोर फंसे जेबो बुंनो हाया गुलि गावनायाथ' बाथो फंसे खोथा बुंनो हाया होखारनाय बाथ्राथ' बाथो जेबो बुंनो हाया होमब्ला मा जागोन बिसोरखौ जेबो माबाखौनो खालामा जोंनि मानसिखौल' सिगिबाय थायो गावथारनो नागिरबाय थायो बुथारनो नागिरबाय थायो होखारनो नागिरबाय थायो बोरै जागोन लासिंसिं हनै एखेबारे मानसि अवथारजाबाय मानसि बुथारजाबाय जा मालाय माने बाहेरानि मानसि फैनानै जोंनि कन्ट्राक्टारखौ बे सिखोना जोहोलावखौ नायगा अना खाना बुथारबाय मा मोनखो मा खालामाखो जेबोथ' खालामाखै बोरो आरो नों बै रुनिखाता अफिसखौ गाग्लोबबाय सिलाय बानथिंलायनानै रोगा रोगा थांबाय बुख्रुबजोब्बाय अफिसखौ जेबो खालामनो हायाखिसै लासिं सिं बेनिफ्राय देरसिन लासिं सिं मा थानांगौ बेखौ जोंनि सरकारनि बाथ्राल' नङा बिटिसि सरकारनि बाथ्रा नङा बर' जाथियानो लाजिनांगौ बेफोरखौ जोंनि बिटिसिनि दिनै खुंथायनि माने जायनाखि अफिस बेखौ बाहेरानिफ्राय फैनाय मानसिया बुफायनो हानाय अब्लाबो जोंनि माने आफादनि मानसिफ्राबो जोंनि बर' आफादफ्रा जोंनि लिडारफ्रा बर' जाथिया खुनु सेन्टिमेन्टआनो गैया दुखुआनो नाङा जेबो मोना जेबो मोना मा जागोन बिदिलाय जोबलांगोन खिन्थु जाथिया बिदिब्ला गावजों गाव मालायनिबा बिराद माबा होनो थाखाय एखेबारे अनसुंथायनि थाखाय बारलायलायो एखेबारे बिराद हा होनो दा नै प्रमद बर'नि समाव होबाय हाया बिरादनो मालाय जाथिनो लेन्ड मेलानो बे लेन्ड मेला सोरनि बे लेन्ड मेला जोंनो बर'फोरनो ट्राइबेलफोरनि थाखाय होनो थाखाय नङा बे लेन्ड मेलाया बे नैबे गुबुन जाथिफोरनो होनो थाखायसो हाग्रामाया 17 बोसोराव जेबो होलाङाखिसै दाय होयै जों होलांजोबसै नै दाना आवगायबाय बिस्राबो मालायखौ बोरै सन्थुस्ट खालामनो आरो नै जोंनाबो माने बिटिसिनि साइडफ्राबो दानि बिटिसि साइडफ्राबो बिदिनो जाबाय बे प्रमद बर'आ 5 बोसोराव रावनोबो हा होलाङाखै जों माने माथि दिम नै आरोखि बाथ्रा बेफोरथ' बिदिनो जाबायना खम गाज्रि बेफोरो एसटि लागे ना माथि लागे होनलायनाय बाथ्राफ्रा बेफोर जिनिसा खम गाज्रि ना बेफोरखौ खोनासंनो मोजां मोनो दा दिनै सोलायनांगौ सुद्रायनांगौ रायजोफोर जों खावलायहरो बयबो दिनै माने जोङो आवाज होनांसिगोन जों बयबो साबधान जानांसिगोन
मालायखौल' जों लायहोबाय थायो जों गावजों गाव नांलाय खमलाय खालामबाय थायो बुथारलायबाय थायो गावजों गावल' सिगिसग खालामलायबाय थायो जाथिया बिदिजों जोबथांगोन खिन्थु अनलायनोबो रोङा मालायनोबो रोङा दा जेखि जाथों मानो नैबे जायनाखि इनकुवारि कमिटि जानो हाबाय बे इनकुवारि कमिटिया माने मोजां जाफुंनांगौ आरो जों मदद होलांबाय थागोन बे दुखुथिया न'खरनो जेसेबां माने हायो जाहाथे न्याया जाहाथे जायो न्यायखौ जाहाथे मोनो आरो न्यायखौ जों मोनथारनांगोन अननाय भाबै मानसि गावथारनाय बुथारनाय जों बेखौ खुनु लाय होनो हाया आयेनाव जायनाखि साजा होयो होथों खिन्थु इलिगेल भाबै मानसि गावथारनाय बुथारनाय बे जाहाथे जोंनि गेजेराव जाया बन्द' जायो बेनि थाखाय जों प्रतिबाद खालामनांगोन जोङो नांथारनांगोन आरो बेबायदिखौ जों बन्द' खालामनांगोन